Hello guys, good morning, welcome back to बेलेगनि blog. दा मा होनो, आङो ओंखाम जागासिनो दंमोन, ओमफ्राय कल फैबाय आब'नि ब्लग खालामोनो, फार्स्ट ब्लगनो। खुलुमबाय गासैखौबो। गासैखौबो थाइजौ हाननाय ब्लगनो नायलांबाय थादो। फार्स्ट ब्लग। एख' मिथिला। आइडिया। जेबो मिथिया मा जागोन। हा, थाइजौ बिफाङा नै थाइजौ बिफाङा। ओमफ्राय जोंहा दोमै मोनाव फैदों। जोङो दोमै मोनाव, दोमैया नै थाइजौ मालिका। ओमफ्राय जोंहा बिपुल दं। मा होनो ओमफ्राय फार्मार नङा र' मैखुन। ओमफ्राय नै जोंना मबाइल मालिक, ओमफ्राय चेनेल मालिका। दा थौदो, दिनै थाइजौ हानोसै गाइस। बोथोराबो जि गरम फैदो, दा थानोसै। थाइजौआव खाबाबो मोनो, हानलायनाङा माबालायनाङा, खाबाबो मोनो। गोमोन गोजासो खोमा ना गोदै ना। फैदो, खादो खादो। दे खा। आथा हाबाबानो जाबाय। आथा दं नामा? बोथोराबो देनजार गरम, थैनो बायदि गरम, आयु। मोजांलै। मोजां ना? दङ। माबा गैयाबानो जाबाय। गोदै नंगौना नङा दोमै? ओ मालिक, गोदै नंगौना नङा? हा, माबा नामा? थाइजौ ओंखाम ना गोखै? थाइजौ ओंखाम नङा, ओंखाम थाइजौसो खोमा। ए, दा नै औ मालिक। नै। मा फैसा लागोन नामा आंलाय हा? नाङा नाङा। हो? फै आरो जानोबा। दा नै दोमैयाबो जोंना एक्टर फाग्ला, बेना मिउजिक भिडिअ ओंखारदोंना आब' ना, देनजार। दा बैसागु देनजार मामोन दा? मा नामखौ बुंनो? खोन्थाब्रा। आजां गाजां मोनलै। आजां गाजां आब'ना। ओमफ्राय गोदान प्रजेक्ट जेबो सोलियाखै नामा हा? आङो लाखिथ'वाखै। लाखिथ'वाखै गरमखाय, खम खस्थ' ना मानैखौलाय। गोथावसिन। थाइजौ ओंखाम। अ। ओंखाम थाइजौ ना मा होनो, ओंखाम थाइजौ। ओंखाम थाइजौ। दे। ओइ गोदोर माथो ना। मैया मा मा फिना होदों? वाइट कक, वाइट कक। दिनै जानांखानांगोन। दिनै जालांखा आंखौ। दे दे दे, होसिब होसिब। अ नांनायावनो फैखादों। थाइजौ खानायाव मारै मोनदों? थाइजौ खानानै आब', थाइजौ खानानै मारै, थाइजौ खानानै मारै मोनदों? बिराद मोजां जि। आयौ, एथ' गिदिर गोमोनबा गोथाव नङा, खिन्थु थाइजौ ओंखामा ना। ओइ होसिब। बेयावनो मोनबाय आं दाख्लैनिखौ दङ। जाबाय दा, जाबाय, हानखांबाय ना? जाबायलै ना। फैदो दा। सिरिनाय ना हानखानाय बेयो। ओइ, नों मा जेबो मावाखै? अ लेमगोन ना नोङो दा? औ, दा लेमसै। लेमगोन, अके दे। दोमै रेडि खालामगासिनो दं हा? दे, ओइ बेयाव एक्सपार्टखा, बे एक्सपार्टखा, एक्सपार्टखा। लाबाना ओंखायनो। आखा फाखा ना मा होनो, आखा फाखा। जाय फैया आजादि मोनजाखायो। गोदना हागोनदां माथो, मारै जाखो थाइजौआ? सिबाय हासिमसै। दे दोमै, ओमफ्राय मा होनो, नोंथ' इयाव कारबास माबासिगोनलै नैयाव इयाव हो हो। कारेन्टआ मारै जाखो? ओइ लाइन डिपार्टमेन्ट, कारेन्टआ दानना फै मांबार। थाइजौ सनसै आब'आ। हाखायसै। हागायनोसै। बिराद मावनो गोनांखाना। बया गोरों। दानिया हासै हासै। हाननायसो हाननायसो बेबो हाननायसो। मा जालायखो नोंहा? मा जाखो मा? ओरै बेसे बुरलानोबा। अबे? डाइलग होलाय, माबाफोर होनलाय ब्लगाव दे। गरम बोथोराव थाइजौ जानायनि मजायानो बेलेग। बेलेग। रोङालै आं। आबा मा होनो इखौ, मा होनो इखौ मेचिनखौ, इखौ ग्राइन्डारखौ? सुरखिग्रा। सुरखिग्रा, सुरखिनायनि सम जाबायानो नै। थाइजौ जागोन, थाइजौ जागोन, बेयाव थाइजौ। मा जादों इयो? मालिकानो जाग्रोबाय थायो दे। दे फै। सुरखिदो। फैगोनबा थांसिगोनबा जोङो। फैसा मोनाखै। फैसा मोनाखै। रिक्सा। जाना नायनि, जाना नायनि। गोथावलै। गोथावना? ओंखाम थाइजौ नायो। गथा गथा बानलु। जाना नायनि एबार गोथांखौ। जानोसै बाबु। जि गोखै, गोमोन गोदैथार ओमफ्राय। गोमोना गोदै। फालौ गोथांबो होनि दे ना। अ ओइ माबा गोथांखौ। माबा थाइजौआव होनो बानलु, बानलु बोदोन ना मा होनो इखो? नै लगायसै आखाइसो लगाया। आलौगोन खोमा सान्दुं गोसाखाय। बानायखांजोब्बाय, सुखिखांजोब्बाय। ओ नों गोमोनखौ लोबाखै। फुसपा नै पल्टन बाजारनि जानो फैलायबाय होनलाय। फैबाय मा बा नै बेना एक्सट्रा आरो दे लगाय आखाइजों लगायलै आखाइजों। आंनि आखाइनि मैलाखौ जागोन नोंसोरो। आसकुर मैला हाबबासो गोथाव जायोनो। आंना गैखाया दे। थान्दा थान्दा। न'आव दं न'आव। ओइ नमै दे। बानलु होबाय बेयाव। बानलु होबाय होआखैथ'। गुन्दैसोबाव। देनानै। देखानाय दे मालाय। देलाय नोङो साखिलायलाय। होबायमोन। सिगोन साखि अम सद्गुरु सेस मारै गोखै नामा? संख्रि नांगोना? गोखै। मोजां। गोखै नामा? गोथाव। गोथावनो ओमफ्राय दा मिक्स खालामबाय नामा ओंखामजों ओंख्रिजों? अ। थाइजौआ। माबाया ओंखाम थाइजौ। ओरैबादि गरम, बांद्राय गरम। दाउआ मोना दाउबो दं, वाइट ककबो दं बेयाव थायो। दिनै अफिस तफिस बन्द' खोमा सारमोनना गोदाव सोराव जाजोबनानै दं। जागोन ना आखाइजों जागोन। रानबाय दा। आंना जानाय। जादों खम जादों खोन्था दे। ना मोनबावाखै र' बेसेबां र'। रानद' दे, रानद' रानद' दो दोमै लाद'। नों बिपुल पास खालामसै जाना होलै। आंथ' एथ' बुरजा जानो हाखाया एसेल'। आंनिखौ हरलाय आंनो दं। कैसा लगा? मेला मोजां। दं। गोथाव। गैलालै। सामस दे दो तो। सुलायना लै। बानलु बोरै गुरलाय। आलुवाखै नामा? नङा नङा बेखौ नांथ'आ आंनो आं दोमैनि। ए ए। टेस्टि। आं फार्स्ट टाइम जादों एबार बे बोसोराव, मोजां मोनदों। बाराबो जानो हायाखै आङो, आं मोनसे खेबसे जाबावनोसै। आं थाइजौ ओंखामसो जानो हायो, गोखै जानो हाया। दंबावोमोनथ'। नै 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 नै। दोमै मोना जानो हायो आरो मानोना लोगोफोरानो सिख्ला गोजा। जोंबादिया जानो हाया, हौवाफोर लोगो दंना, हिनजावफोर लोगो गैया। हा। हिनजाव लोगो थाना जानो हायोलै। बेनोथ' माना बिसिना खायद'आ गोखा गोखै इदि माने गोखाथ' नङा, गोखै गैया बिसिना बांसिन। आं गोखैबो बिराद मोजां मोनो नारजि। गोखा गोखा। दा जाखांबाय नै। मारै मारै लांबावनो। हाथाय खेयाखै? ओहो। हा जायालै देन्जार माथो। लाबोनोसै नामा लोगो? हाथाय बिरा लांबाव लाबोनोसै अबे नायदिगोन दे। थाइजौ ओंखारलायगोन नामा? सु माबार होसोब। जाखांबायना? ना आसिया मा जाखो? सोर सौनाय हा आसिया मा जाखो? गोलैनानै लोरिदों। बेयाव गोलैनाय सो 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 सोजोबदो। बियो रकेट आगैनि थाखाय। औ थाइजौ ओंखाम ना ओंखाम थाइजौ अके। ना ओंखाम थाइजौसो बियो। ओमफ्राय नै मोनसे आंनि। गोमोन गोमोन माथो नोंनिया। नों बायदिथार नै। ओइ आं गुफुर नङाना। नङा जायो स्टाइला गोजौना फिसा नै आं बायदि। गथा गथा नोंथ' आरो। लिना नोंनोबो गोमोन नांगोन नामा? गोमोन। दाना आंना गोमोन नाङा। नोंसोर सफिना लाग्रो नों गोमोन। सो सो सार जों दा अबाव थांगोन? हा? बहा थांनो मिथिला। मा होनदों? बहा थांसै? बहा थांसै ना रायलायना फैनोसै दोमै आंनो गय दौलाय प्लिज। मिथिगोन। दे। बरमा थांसै माने। फाथैबो। ओरै थांग्रोनांगोन दस्रानाव थांनांगोन बरमायाव। बहा थांग्रोनांगोन? बहा थांग्रोनांगोन? र' आं फन हरनि हेल' बरमायाव। फन हरनि। बरमायाव रानदो रानदो। नै जाखांना लांनाय थफ्ला थफ्लि बाखायो बेफोरो। थांसै। बे मालाय माबानि मा होनो पुष्पानि। पुष्पा पुष्पा। पुष्पानि कापरा। आबै आबै। दिनै नोंहा मा जादों? नोंनि खुसिखौ खोन्थाया मानो दिनै? बा मालाय लुटि। खालाम खालाम। लिना लिना बसुमतारि गोदान लादो गोदान लादो गैया जायो नोंना। आइबो फेननि सिगां खिथानांगौमोन खिजा सारा खिजालायदो दे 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 बिराद थफ्ला थफ्लि लाखाबायलै जों नै जासै जानानैबो। जाखांबाय लोंखांबाय दा गयबो जाखांबाय सबबो जाखांबाय थांदो रेडि जाबाय चल चल लागे थाजोसिना नै वाव दाबा मा मा आयो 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 मा खांख्रिखला खांख्रिखला थाइजौ बिस्कुट फै थांसै फैदो फैदो दे औ नै थांसै बाय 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 लगायावनो जोब्बाय नै आच्छा लगायावनो जोब्बाय बाय बाय दे खनसे खामबावलाय बाय बाय थाइजौ जानानै सब लुथिजोब्बाय लाजोब्बाय दुखु जाजोब्बाय मानसिया थांसै मादै थांसै दा होमबा।